राजा राजा न तंनाय ताई गुलाम गुलाम न तंनाय फियाबा चिनि राजा ब राजा न जों ब राजा राजानि मते ब कग्रिखा ताई चुनु कगनारका चिनि तिप्रासानि हामख्रायनि बागै चिनि तिप्रा फुंकाहाम जतो खापानि ताखुते बुकुकसनो आं तिनि बिसेस कुनु कक्तबुया तिनि आं फाइमान हिकाय जस्ट चिनि हाबो बकरानो वेलकाम खालायनायनि बागै आं बनो वेलकाम खालायनायनि बागै बिरखुं नख्लावो त आं सगयमानिया फियाबा आनि भिडिअनि बिसिंतुइ आं बनो वेलकाम खालायनायबो जोंगो चिनि आसामा हावो जों जतनो साइमानो लाइ थांमानि सालो चिनि हाबो बकरा हाथाय कतनि सिमि जेफ्रोबो दिल्लीओ रिंजागो जेफ्रोबो दिल्ली रिंजागो अफ्रोबो सावै थांगो कि आं खालि याक थांगो फियाबा आं याक खालि आं किबिरि फाया हेने बोजे बुखुंनि जवाबरि कलांमानि बेनि बुखुंनि जवाबनो चिनि इमां नो बो मुक्थां सानांबा अबन बागनो जों साव राजा राजा न तंनाय ताई गुलाम गुलाम न तंनाय फियाबा चिनि राजा ब राजा न जों ब राजा राजानि मते ब कग्रिखा ताई चुनु कगनारका चिनि तिप्रासानि हामख्रायनि बागै चिनि तिप्रासानि थिनांनि बागै चिनि तिप्रासाना हामजागै बच्चाय नुयाखाय सामुं तागै चाय नुयाखा बच्चाबो खायमानि बागै बनो जों पाइपले हामबाया फरो ताई ब जे कप्लाइं फायमानि आबो जों जतो तिप्रासानि कप्लाइनो हेगाय जतो ताखुकताय बुकुकजनो बेलेनो हामबाय फायदि जों जतनो बाक्सा काय जों बुबाग्रानि बागै सुरिनाय ताई बुबाग्रानो जों वेलकाम खालायनाय जतनो हामबाय।